मोनदों फैनानै बबे जायगायाव गय जाफादों खिथावदोब्रा रायजोफोरनो मोसौ माइ गोनां दं मेना हामाम हिट जाखादों जोंनि हालां बाजारनि गय जात्रा मेलाया फाग्लाबादि बिहिर आयौ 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 ओमफ्राय ओरै फारसेथिंनो ओरैजाय खननाय मोसानाय बायदि बायदि हारिमु बादायलायनाय सोलिगासिनो दङ कम्पिटिसन आरोना बिथिंजाय ओमफ्राय दायो जोङो मेलाखौ एसे नायनोसै नै ओरैबादि बिहिरखा रायजोफ्रा आयौ ओरै नै ओरै नै ओरै थांसैबो दानो फैबाव बेरायफै ओरैबादि थामाम हिट जाखादों आयौ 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 सानबा जाबा दिनैनो प्रग्रामा ओमफ्राय दिनैनो लास्ट आरोना दिनैनो लास्ट ओमफ्राय आं फैयाखैमोन आरोना नैबे फंबायासो लिंबोना फैनाय जाबाय आंथ' ओरैनो फैफानायल'खा ओमफ्राय नै मालाय बाजैमोना मा होदों ए गय फाथै नै मिस्टि गोदै र' दा जागोन दे बाजै दे बेरायग्रोनि नै ओरैजाय फुसका दखान होदों फुसका दखान नै आयौ बेवाइफोर सना मा होदों फुसका दखान होदों नै दा जागोन दे एसे हजम खालामग्रोनि जोङो 10 थाखानि बेसेबां मोनो दासो ओंखाम जादों 10 थाखानि मोनबा मोनजागोन जाफै रायजोफोर नै ओरैजायबो मेला दंथारो नै दखान मोनजागोन नामा मोन नानि मोननानै मालाय मिस्टि फानजालायबावो मालाय जरदा होना जा नानिमोन जरदा होनानै खारबाय माथो नानि मोना नै गय दखानल'खा मा होदों आनै नै तामुल मिस्टि पान फुरा जासिनायल'खा आरोना दिनै दा ओंखामनो खिन्था लागासिनो दङ ओंखाम नालाय माथो आरोना एकदमबारे बायदि खेला दङ आं दा खिन्था लांबाय थागोन खेला गेलेनांगौ साहस नङा रायजोफोर एकदमबारे बिराद होंगो दोंगो बिहिर अयथासार बिहिर गेलेनांगौआ जायगा मोननांगौआ गैया नाथाय नोङो लामाखौ मोना आथिंसोनो ओरैबायदि बिहिर नाथाय नों गेदारिं मोनफ्रोमबो खेलायानो बुंजोबनाय नै तामाम नायलाय खेला गेलेनो जायगा नागिरदोंमोन गैया आयौ नाथारलायनाय नै गिलु बालु मानसि नै बायदि हालां बाजारनि देवल मेलाया गावब्राबाय रायजोफोर गावब्राबाय नङा होमबा गावब्राजोब्बाय नङा होमबा लागाव तामाम खेला हिट खेला गेलेनांगौ साहस नङा रायजोफोर अयथासार बिहिर नै लामाखौ मोना नाथारलायनाय वाव आग्लासो नै अयथासार बिहिर नै दाउलानि खेला नै ओरैजाय दाउलानि खेला मा खेलाब्रा बाहायमोन दाउ खेला नै बेसेबां बट नै गेलेग्रा फंबायमोना गेलेदों बिहिरानो अयथासारलै रायजोफोर नै मोनसे देवल जादोंमोन ना देग्लायनि देवला ओरैबादि मोजां जादों हालां बाजारना मोजां जादों ओरैबादि मोजां ना मोजां मा गेलेना मोनखो आदै जों खुसिया मोनबाय लाखिखानानै मानसियानो बिराद मोजां मानसिखादों ओरैबादि मोजां ओरैबादि डेभेलप जोंना हालां बाजारा बेखौ होननानै आं फोजोबनाय जायो बरिया ना औ दे दा खुसिया मोनबाय लाया होनब्लाबो जाखारना होबाय खाफालानो ओरैबादि बाहायगौ ना दे नंगौ एकदम रोजा गोजोननाय थाबाय ना बरिया दे आदै जोंबो बेरायनोसै एसे बेरायलाबाय बिहिरावनो बिहिर आरोना रायजोफोर खेलायानो
गथ'फोरनि खेला नै गारि नै ओरैजाय तामाम एरायनो जायगा गैया नै ओरैजाय नै जिसिबि खेला नै जिसिबि खेला नै रायजोफोर स्टल ना बेसेबां बे बरा बेसेबां 50 नुबाय एनजारि ना दङ 50 টাকা কই করবি Sama hit kira tadi nih. Naya merah no, naya naling na. Nur saya benar nih. Bisa isang bor. Bora. Distris. Saya isang bor. Saya 20 taka nih. 20 taka nih, 30 taka. Ini 20 taka nih. Jackson, ayo Jackson. Rahi bilih mairi tamam deh. সারাই বাংলা বরখান গিদির হাবাব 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 বেশি ময়লা नै खेला फ्राव नायदो माबायदि सालु इनबुंसो जाबाय सालु बेसेबां एडमिसनालाय एडमिसन एडमिसन बेसेबां 10 taka 10 taka nih एडमिसना Nurnya sampai dukun lagi lah nih. Jangan aneh hari nali apa? Ada, kau jadi? Oh, saya kau jadi kau tu berapa aja kunde? Alam bajar tau. Jordan ini misteri ni. Jordan ini misteri jaga. Ebe, bewan jadi nih, hari nali ya. Kau mana deh? Kau Satu beda. Ayo, beri uljub. Mana kalian ada raja berbeda tamam mensedung nih. Giliran lagi ligas sedung nih. Lagau kemana jaga mana mana? Ada, gili agai. Kau Nani kau orang mubideng, nani kau orang. Kau bisa kau bideng raja periksa udah isi. Kau bisa kau bideng raja periksa udah. Alam bajar Riau. Mama cuma dah kuina nih. Dan bisa muda ulah lah. Udah gila ya. Dia ada mbak. Isanggur berarti dukuna peralai. Ipsaka, onek dam quality by quality dungu nera juga. 50, 60, 100, 150, 40, dungar na biji. Saya takkan ibu dungu. Noi. Singgasnya malah mengerap mendeng. Nebelar nara juga. Halang bazar ni. Mundira Dol Jatra Milanin maba mundira binar na raji pernah naide bene hele halang mata Dol Jatra Milani mundira binar na raji per malah laks kena ni hangsi menlewat kena ni menbai ni malah kudin nak cross kena ni menbai hangsi Rambaiti somai pedan nengi mohor mai se bang haina ganang nenggor sikala mai se bang haina ganang nenggor
रुसि खोला नोंखौ लानानैनो आं जाबाय पागला नोंखौ लानानैनो आं जाबाय पागला अखां गाफा जेखायफा अबयसे सिख्लाफोरखौ सि दानो रोङैनि दाय होयोब्ला बाजैमोन मादैमोनाबो गोलैफायो इसानखौ बानायना होआबा सिख्लाफ्रा ओरै दानो रोङो नंगौना नङा सिख्लाफोर बे गार्जेनफ्रासो फोरोंनांगोन ना नङा होमबा दा गार्जेनफ्राबो हनै सोरबा सिखौनो दाफ्ला दा बिनि थाखाय बे मोनसे एवारनेस आरो फिसाफोरखौ दाय होनानै लाब गैया दायाथ' जोंना गार्जेनफोरनावबो दंखायो इसानसालिखौनो बानायना होला नालाय नंगौना नङा बाजै औ दा ओंखायनो बेनो आरो बिदि